आं देबेन बर' गामि दंपार 22 नं कक्लाबारि समस्तिनि आं जाला पिसिडिसिनि अंतर्गत मोनसे गामिनि सासे आबादारि आं प्राय दिनैलागि 25 बोसोरसो खेथि मावनानै जागासिनो दं आं प्राय बे खेतिनि आंनि जा खेति मावनाय बे खेति मावनायजोंनो आङो सोलिगासिनो दं आंनो न'खरनि जि खरस नांगौ माबा नांगौ आं बे खेतिजों सोलिगासिनो दं नाथाय जितु खेति मावना जादोंबाबो जोंनि जा खेतिनि उत्पादन खालायनाय जिबिलाक माल बेफोर मालखौ फाननो कारणे दासान्दि जों अलप खस्थ' मोनदों मानो होनबा अखमाव जा मोनसे कर'ना भाइरास जादों बे भाइरासनि कारणे जितु माल फाननो उसुबिदा जादों बेनि थाखाय जा अलपमान लस जादों लोगोसेयावनो आं जा असम सरकारा थांनाय बोसोराव मुसलपुर डिस्ट्रिक्ट अफिसाव बेवहाय आंनो 12,000 रां खेतियकनि मान हिसाबै मान बावदोंमोन नाथाय बे मानखौ बावबाबो बे मान बावनाय सार्टिफिकेटखौल' आं मोनदों नाथाय दिनैयासोलागि आं बे 12,000 रांखौ मोनाखै आं खोनानो मोनदों बे 12,000 रांखौ जितियानोखि पिसिडिसि अफिसाव चेयारमेननि आखायाव गोलैफैयो बे चेयारमेननि आखायाव गोलैफैनायाव चेयारमेना आंनि नामखौ दाननानै बेलेग आबादारिनो होदो होननानै आं खोनानो मोनदों आं मोनासै बेखिनि आंनि दुखुनांथाव बाथ्रा बेबायदिनो जेबिलाक अरिजिन खेति मावनायफोरा बेफोरबायदि जिबिलाक सरकारि जिबिलाक अनुदान बे अनुदानफोरखौ जों मोननाय नुनो मोनाखै बेहायनो आंबो सानो दा थांनाय बोसोराव जा 12,000 रां होदोंमोन बे 12,000 राङा आंहा कागजखौल' लाथुमना फैनाय जादों बिराद दुखु फैसाखौ मोनासै बिराद दुखुनांथाव बाथ्रा लासिंसिंबो बाथ्रा मानसिफोरा गुबुनफोरा बहुतानो बुंदोंमोन आंखौ 12,000 रां मोनबाय होननानै नाथाय आंहा लासिंसिं बाथ्रा 12,000 रांखौ मोनासै बेनो दुखुनांथाव बाथ्रा थारमाने बिथांमोना गावनि राजनैतिक दलनि जिबिलाक गावदो उन थाबायफानाय बा आबाद मावाबोला बा आबादजों लोब्बा लाखियाबोला सोरबा दखानि सोरबा बिजनेसमेन सोरबा ठिकादार बिथांमोननि मुङावल' बथय बेफोरबायदि रांफोरखौ सिलेक्सन खालामना होनाय जों खोनानो मोनदों बेफोरबायदि बेखायनो जों जिहेतु आबादजों लोब्बा लाखिना थायो जों बाहेरायाव ओंखारनो हाया बिथांमोना गावसोरनि इस्सा मथे गावसोरनि सिनाखि बा आलासि सालासि बा गावनि लोगोफोरखौ बे लिस्टआव सोदो होननानै जों खोनानो मोनदों फैगौ जा दा असमाव बिटिसिआव जा मोनसे बिपिएफ दलनि राजनैतिक दलनि मोनसे सरकार सोलिबाय दं दा सोलिबाय दंबाबो बिथांमोना गोबाव बोसोर थारमाने सरकारखौ सालायबोबाय नाथाय दा जों नुनो मोनदों बिथांमोनखौ जों प्राय थारमाने जिबिलाक सानि लिडारफोर बाय बिथांमोना सिंनि उन्दैनि रुट लेभेलनि खेतियक बा जिखुनु गोरिब गुन्द्रा न'खरफोरनि मानसिफोरनि बिथांमोना सम्पर्क लाखिनाय जों नुनो मोनाखै बेनिखायनो बिथांमोना एकपक्ष भाबै जों खामानि मावबाय थानाय नुनो मोनदों बेनि थाखायनो बेफोरबायदि जाहोनावनो बथाय आंनि बे लिस्टआबो बथाय दानजादों होननानै आं भाबियो आरो गोदान सरकार फैनायाव दा जिहेतु जोंनो सरकारा सोर सलाय सोर फैयो बेखौ आं बारा सानाबाबो थेवबो रायजोफोरा जेरै असमाव भारतबर्षआव सानसे समाव कंग्रेसआ सलायबाय थानानै जिबायदि मदि सरकार फैनानै भारतनि जितु परिबर्तन जों नुनो मोनदों इतिमध्य जथेस्थ परिबर्तन नुनो मोनदों आरो मोजांबो जादों बेफोरबायदिनो बिटिसिआवबो जिहेतु गोबाव दिन बिपिएफआ सलायबोबाय दा रायजोफोरखौ आं नुनो मोननाय हिसाबै रायजोफोरा बिथांमोननि सिङाव अलपमान माबाखौ सरकार सलायनायखौ अलप बारुबाय आं गोदान मोनसे राजनैतिक दल बा जियानो जाथों गोदान नेता मोजां नेता गासैखौबो खौसेथियै नायफिननाय डेभेलपमेन्ट गासिब गोरिब गुन्द्रा गासिबनि रायजोखौबो नोजोर होनाय बेसा मोनसे सरकार गोदान फैथों होननानै आखा खालायो ओरैनो जितियानोखि मुसलपुराव जोंनो बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंखौ 10 जन आबादारिखौ सिलेक्सन खालामना बेवहाय एडभान्सै मोनसे चेक होदोंमोन चेक होनायाव आसाम सरकारनि मिनिस्टार दंमोन आरो कक्लाबारि समस्तिनि जोंनि दासान्दि थानाय एमएलए थानेस्वर बसुमतारी आरो एग्रिकालसारनि एग्रिकालसारनि अफिसार आरो लोगोसेयावनो मुसलपुर समस्तिनि अनसुमै बिथांमोना बेयाव एटेन्ड दंमोन रांखौ गथायनायखौ जोंखौ थारमाने बेंकआव जितियानोखि बेंकआव जों बे लिस्टखौ पठायगोन बेंकआव नोंथांनि एकाउन्ट हाबगोन होनना बुंदोंमोन नाथाय एकाउन्टआव दिनैहालागि जों मोनाखै आरो दिनैनि तारिखहालागि वेबसाइट जों दालागि एख' मोनाखै मात्र असम सरकारनिफ्राय
आं महाराष्ट्रआव 15 दिननिफ्राय ट्रेनिंआव थांदोंमोन आरो हायतबानिफ्राय मोनसे बान्था मोनदो एवार्ड मोनसे आबादारि होननानै अरिजिन आबादारिफोरखौ अलप सायख'नानै बिथांमोना सरकारि जितु साहार्य बेखौ आलाय सिलायहाय फिसा फिसायै खौसे होआमोनब्लानो जाय आबादारि बेखौ बासिनानै बिथांमोनखौ थारमाने अलपमान नोजोर होनानै जेन आबादखौ मावनायजों लोगोसे जेन आबादजोंनो जाना थानो हागौ आरो गामिफोरा डेभेलप जायो रायजोफोरा डेभेलप जायो बेखिनिखौ सिन्था खालायो आरो थारमाने जेन रांफोरखौ जेरै दा मदि सरकारनि जितु रां होदो 2,000 राङै बेबसाय थारमाने इसे होनाय राङा थारमाने जों बायदि आबादारिनि थारमाने एख' थारमाने माबा होआ आरो थारमाने थोआ थारमाने खामानि मावनायाव हेफाजाब होनो हाया थारमाने